सासे जोहोलावजों जुलि जानो थाब थिम जाखाबायमोन। जायहा दाबिदनि फोलेरनि मानसिमोन। बे आयथा सिख्लानि मुङा मरियम। आरफ'आ बिनियाव थांनानै बुङासै, नोंहा जोनाय जादों मरियम, फोरबोआ नोंजों लोगोसे दं। अब्ला मरियमा बागदाव थांबाय। बे रादाबा माब्रै जाथावगौ? नाथाय आरफ'आ बिखौ बुङासै। दानि मरियम, इसोरनि अननाया नोंनि सायाव दं। नोङो सासे हौवासा गथ' सारिगोन, बिखौ नोङो जिसु मुं दोननांगोन। बियो गोजौसिनार इसोरनि फिसाज्ला होननानै मख'जागोन आरो बियो महान जागोन। इसोरा बिनि बिफा दाबिदनि राजमासिखौ होगोन। बियो जाकबनि फोलेरखौ दैदेनगोन आरो बिनि रायजोआ जोबथाजासे थागोन। अब्ला मरियमा बुङासै, बियो माबोरै जानो हाथावगौ? मानोना आङो सासे सिख्लायासो। अब्ला आरफ'आ बिखौ बुंफिनबाय, गोथार जिउआ नोंनि सायाव थाफैगोन। इसोरनि बोलोआ नोंनि सायाव फैगोन। बिनिखायनो गोथार सारजागोन गथ'आबो गोजौसिनथार इसोरनि फिसाज्ला होननानै मख'जागोन। मानोना इसोरजों जानो हाथावनाय जेबो गैया। अब्ला मरियमा बुंफिनबाय, इसोरनि बाथ्रा जेबो मावनो हाया। नोंनि बुंनाय बायदिनो जाथोंसै। अब्ला आरफ'आ बुंफिनासै। मरियमा जसेफजों हाबा खालामनो सोंखाजाबाय। नाथाय हाबा जानायनि सिगांनो मरियमा गोथार जिउजों मोदोमाव थाखाबायमोन। जसेफआ सासे धोरोमिया जानायलाय बियो बयनिबो सिगाङाव मरियमखौ राजि होनो गोसो जायाखै। मरियमखौ सिरि सिरि नागारनो नाजादोंमोन। नाथाय बेखौ मावनो साननायावनो फोरबोनि सासे आरफ'आ बिखौ सिमाङाव बुंबाय, जसेफ, दाबिदनि जोलै, नों मरियमखौ गावनि बिसि खालामनानै लानो थाखाय दाबि। मानोना बियो गोथार जिउजोंनो मोदोमाव थादों। बियो सासे हौवासा गथ' सारिगोन आरो नोङो बिखौ जिसु मुं दोननांगोन। मानोना बियो गावनि मानसिफोरखौ बिसोरनि पापनिफ्राय बासायगोन। बे समाव आरफ'आ थांफिनबाय। जसेफआ उन्दुनायनिफ्राय सिरि मोननानै फोरबोनि आरफ'आ थोननाय बादि मरियमखौ हाबा खालामबाय। नाथाय मोदोमाव थानाय गथ'आ सारिजायागौमानि जसेफआ मरियमजों लोगोआव थाफायाखै। आगष्ट बैसारा खाजोना थानो थाखाय रम रायजोनि गासै मानसिफोरनि अनजिमाखौ लिरनो हुकुम होदों। खोनासं रम नोगोरनि रम नोगोरनि रायजो राजाफोर, दाबिदनि जोलैफोर, आगष्ट बैसारनि थिननाय बायदियै गासैबो सुबुङानो गाव गावनि हादराव थांनानै मुं लिरजाहैनांगौ। रम नोगोरनि रायजो राजाफोर, गासैबो सुबुङानो गाव गावनि हादराव थांनानै मुं लिरजाहैनांगौ। बेनिखायनो साफ्रोमबो मुं लिरजानो गाव गावनि फोलेरनि नोगोराव थांदों।
गालिलनि नाजारेत नोगोरनिफ्राय दाभिद राजानि जोलैनि मानसिमोन। जसेफआ हाबा खालामनो गावनि सोंखाजानाय मरियमखौ लागोआव लानानै थांदों। गथ' सारिदों आरो गथ'खौ हिस्ट्रिजों फानफ्रबनानै नावद्रायाव फुथुदों, मानोना आलासि न'आ जायगा गैलामोन। बैथलेहेम खाथियाव मेन्दा लावखारफ्रा हराव गावसोरनि मेन्दाफोरखौ नेबाय थादोंमोन। बे समावनो सासे आरफ'आ बिसोरजों हरखाब नुजाफैदों। फोरबोनि महिमाया बिसोरजों सोरगिदिं जोंफबदों। बेखौ नुनानै बिसोरो गिख्रंदों। अब्ला आरफ'आ बुङासै, दादि, आङो नोंसोरनो गेदेर रंजानाय गाहाम रादाबसो लाबोदों। बे रंजानाया गासै मानसिनो जागोन। दिनै नोंसोरनि बासायगिरिया दाभिदनि नोगोराव सारि जाबाय। बियो ख्रिस्ट'। फोरबो नोंसोरनि लागै फोरमाना बेनो, सासे गथ'खौ हिस्ट्रिजों फानफ्रबनानै नावद्रायाव फुथुनाय नुहैगोन। जेब्ला आरफ'आ बिसोरनिफ्राय सोरगोआव थांफिनो, अब्ला लावखारफ्रा गावजों गाव रायज्लायदों, जोङो बैथलेहेमाव थांनि आरो आरफ'आ जेखौ जोंनो रायथिबाय बेखौ नायहैनि। मरियम, जसेफ आरो नावद्रायाव फुथुनानै दोननाय गथ'खौ नागिरनानै नुहैबाय। अब्ला लावखारफ्रा रंजाबाय आरो गुग्रुबनानै खुलुमबाय। आमोलाव जुदानि बैथलेहेमाव जिसु ख्रिस्ट'आ सारि जाखांनायनि उनाव सानजानि साथाम गोनोखोफोरा हाथरखिखौ संबोनानै राजानियाव सोंफैदों। महाराजा, जायहा जुदायारिफोरनि राजा जागोन, बे गथ'आ बहा सारि जागोन? जोङो बिनि हाथरखिखौ सानजाहा नुनानै बे राजाखौनो खुलुमनो फैदों। बे बाथ्राखौ खोनानानै हेरद राजा आरो जेरुसालेमाव खामिनायफ्रा उसाव बादाव जाबाय आरो बियो बिसोरखौ बुङासै, थांदो, नोंसोर थांनानै गथ'खौ फिन नागिरहैदो आरो जेब्ला नागिरनानै नोंसोरो मोजाङै गियो अब्ला आंनोबो खिन्थाफैदो, जेन आंबो बेखौ थांनानै खुलुमहैनो हानाय बायदि। अब्ला गोनोखोफ्रा राजानिफ्राय ओंखारलांफिनासै। सानजाथिं नुनाय हाथरखिखौ गावसोरनि सिगां सिगां
थांनाय नुबाय बे हाथरखिया जेराव जिसु गथ' दं बि न'नि सायाव थाहैबाय बिखौ नुनानै बिसोरो बेबायदिनो खुसि जादों आरो रंजादों आरो न' सिङाव हाबनानै बिसोरो गथ'खौ बिमा मरियमा बामनानै लानाय नुहैनानै खुलुमनानै खुलुमदों आरो गाव गावनि दान होनो लाबोनाय सना खुन्दुरु गन्दरस दिहुननानै गथ'नो दान होदों गोनोखोफ्रा खुलुमखांनायनि उनाव गाव गावनि हादराव थांफिनासै बेनो 2000 बोसोरनि सिगां जिसु ख्रिस्ट'नि सारि जानायनि जारिमिन आङो बिथांखौ बेयाव नुहुरासै बबेयावबा जिरायबाय नामा जेरावखि जिराया मानो जाय बिथाङा दायो दाबि जागोन बे जायगायावनो गसंनो थाखाय खावलायगोन सरन नार्जारि पियन BBC A टुक्राझार दङ आं नुहुराखैमोन सरि बिथांखौबो जोङो बरायगोन एसे लिंहरजानाय आलासि दंबावो ब्रादार सामुएल नार्जारि थालगुरि बाप्टिस्ट चार्च बिथांखौबो गसंना गावनिफ्राय सासे जोंजोंहाय इनभाइट खालामजानाय आलासि बिथां दंबावो ब्रादार रिंखां बसुमतारि इमानुएल इंलिश स्कुलनिफ्राय बिथांखौबो गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो एसे सोनाबा दायो जोङो जोंनि एरिया कमिटिनि सिङाव थानाय माखासे कमिटिफोरनि आफादगिरि नेहाथारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनखौबो जोङो बरायगोन बिथांमोनखौबो थामथिम जानानै थानो थाखाय खावलायनाय जाबाय जोंनि आमटेका एरिया बेप्टिस्ट चार्चनि सिङाव थानाय माखासे गाहाय आफादफोर पेरेन्ट कमिटि वुमेन कमिटि प्रेयार कमिटि इउथ कमिटि जों बिथांमोननि आफादगिरि नेहाथारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनखौ जोङो बरायगोन सेथियाव दङमोन जोंनि पेरेन्ट कमिटिनिनो मानगोनां प्रेसिडेन्ट ब्रादार महेन बसुमतारि बिथाङा एसे सिगाङाव गावनि सिनायथिखौ होखांबाय बिथांनि सिनायथिखौ जोङो होखांखानायखाय जोङो बेखौहाय एसे बारलांनानैहाय आखाइ खबगोन नेक्स्ट वान दानिया जोङो रिंकेटआव बसुमतारि एरिया पास्टर BBC A टुक्राझार थेंक इउ आरोबाव सासे दंबावो बिथांजों लोगोसे रिमियान बसुमतारि एरिया पास्टर BBC A टुक्राझार बिथांखौबो गसंनानै सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय थेंक इउ जोङो फारियै थांबावनि एसे दंबायो बे समावहाय आरोबाव हामबाय होनो थाखाय गोसो जादों जोंनि आमटेका एरिया बेप्टिस्ट चार्च कमिटिनि जानानै जोंनि प्रि क्रिसमास सेलिब्रेशन सब कमिटिनि जानानैहाय गुबुन गुबुन डेनोमिनेसननिफ्राय जोंनि दिनैनि बे बिसेस हाबाफारियावहाय मेहेर गोनां खालामनो समायनासिन खालामनो थाखाय जोंनि हांख्रायनाय बायदियै आरो जोंनि हांख्रायनायनि अनगायैबो
जाय बिथांमोना दिनैनि बे मोजांथार मोनसे हाबाफारियाव प्रि ख्रिस्टमास बे प्रग्रामावहाय बाहागो लानो फैबाय जों बिथांमोनखौ साफायैहाय जोङो सिनायथि होनो थाखाय जोङो हास्लाबनाय नंलिया बेनि थाखाय 2019